खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 13 जुन 2023 बाराय जाबाय मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिटिआर सोरखारा आसाम सोरखारजों सावरायदों। बिटिआरनि माखासे जेंनाफोरखौ लानानै बिटिआर सोरखारा आसाम सोरखारजों दिसपुराव सावरायदों। बिटिआरआ सोरखारि मुं। बे सोरखारि मुंखौ गासै बिटिआरनि अफिसफोराव बिटिएडिनि सोलाय बिटिआर लिरनो, बारग' उन्दैफोरनि साख्रिनि थाखाय आरो सोरखारि साख्रिनि स्पेशेल क'टा दिहुननो थाखाय बारग' उन्दैफोरनि केसफोरखौ प्रेसिडेन्ट एबा गभर्नरनि गेजेरजों उदां खालामनो थाखाय आरो बिटिसिनि बियाबखौ बारनानै मोन 60 बियाब खालामनो थाखाय प्रमद बर' बिथांनि बिटिआर सोरखारा आसाम सोरखारजों दिसपुराव सावरायगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय आइएसबिटि साखाथिनि आहमगावआव थानाय बाथौ थानसालि कमप्लेक्स लुफुंनायनि डिपिआरखौ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गथायनाय जाबाय। ब्लास्ट जादों। आरोबाव गुवाहाटी नोगोरमायाव दै पाइपआ ब्लास्ट जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय राजगोर ओनसोलनि आइकन कलेज साखाथियाव जल एबा दै इफाननि दैनि पाइपआ हरखाबै ब्लास्ट जानानै थासारिया दसेनो दुंहावजादोंमोन आरो बे ब्लास्ट जानाय जाथायाव गोबां लाख रांनि धोन सम्पथिफोर आरो गारि गुरिफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों। लोगोसे बे जाथाया मैयाहाय बेलासिनि 4:30 रिंगासोआव जादोंमोन। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफोराव बेबायदिनो जाथाया जागासिनो दङ आरो खारगुली ओनसोलाव बेबायदि जाथाय जानायाव सासे सुबुङा अबथिराय जिउबो गोमानांगौ जादोंमोन। नगाव जिल्लानि सिङाव थानाय दिं ओनसोलाव आसाम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै सासे खौरांगिरि आरो गुबुन 2 सुबुंनिफ्राय हाथियार बोखांनो हादों आरो बिसोर 3खौबो आसाम पुलिसआ एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय माइनुल इस्लाम, आब्दुल माजिद आरो सारिफुल इस्लाम। माइनुल इस्लामआ खौरांगिरि महरै खामानि मावो आरो सारिफुल इस्लाम आरो आब्दुल माजिदआ सोरखारि फरायसालिनि फोरोंगिरि महरै खामानि मावो। लोगोसे बिसोरनिफ्राय गंसे पिस्तल आरो गोथां गुलिफोरबो बोखांनो हादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिनि सिङाव दैथायहरनाय जाबाय। बारहुंखा बारदों, अखा हादों आरो सारअन्थाइ गावदों। बे सारअन्थाइजों जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव गोबां सुबुङा जिउ गोमानांगौ जायो। बेबायदिनो वेस्ट बेंगल रायजोनि मालदा जिल्लानि सिङाव थानाय कालिकापुराव सारअन्थाइ गावनायजों सासे 15 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ अबथिराय जायगायावनो जिउ गोमादों। गथ'आ जेब्ला थाइजौ बिफाङाव थाइजौखौ खागासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। थैनाय गथ'सानि मुङा जाबाय रुद्रा दास। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।